लोगोफोर इलेक्शननि रिजाल्टआव जोबनानै थांबाय आरो सोर सरकार दागोन दाया बेयो दाबो 100% फाइनाल जायाखै बबेखानि जों बुंनो हायो नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय एनडिएआनो सरकारखौ बानायथारगोन बेखौ जों नुहुरबाय नितीश कुमाराबो सापर्ट खालामसिगोन आरो लोगोसे गुबुन गुबुन चन्द्रबाबु नायडु बिथांमोनाबो सापर्ट खालामसिगोन बेखौ जों आइडिया खालामनाय बे जाबाय जोंनि सेन्ट्रेलनि बाथ्रा नाथाय जोंनि बिटिआरआव नोंथांमोना मा नुनो मोनदों दिलीप सयकिया बिथाङा दरां उदालगुरिनिफ्राय देरहाबाय दरां उदालगुरियाव माने बिजेपि देरहाबाय आरो लोगोसे जयन्त बसुमतारी क'क्राझाराव देरहाबाय स' दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय जोंनि क'क्राझार समस्तिखौ लानानै क'क्राझार लकसभा समस्तिखौ लानानै मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बेवहाय भटआ माबायदि गावदों आरो बेनिफ्राय जों मोनसे आइडिया लानो हायो नेक्स्ट विधानसभा इलेक्सन आरो एमसिएलए इलेक्सनाव मा जानो थांगासिनो दङ बेनि मोनसे आइडियाखौ जों खालामनो हायो आरो बेवहाय नोंथांमोना जेसेबां आइडिया होनो नाजागोन बे गासैबो आंनि साननाय आइडियासो जागोन बेयो गुबुननिफ्राय लानाय नङा स' आं मोनसे डाटा नुदों मोनसे पर्टेलाव नुदों मा बेबायदि हिसाबै नुदों आरो जयन्त बसुमतारी बिथाङा एसेबां मोनदों खाम्फा बरगयारी बिथाङा एसेबां मोनदों आरो गर्जन मसाहारि बिथाङा एसेबां मोनदों आरो जिएसपि एसेबां मोनदों क'क्राझारनि हिसाब आरो बे मोननैनि गेजेराव डिफारेन्सआ बुंनो थांबा प्राय 51 आरो 52,000 नि गेजेराव जागोन आरो नोंथांमोना जुदि माइनास खालामना नायोबा सामथिं नुगोन आरो 51,878 माबा मोनसे नुनो हागोन आं खालामना नायाखै जेनाव बे डिफारेन्सआ बांद्राय नङा आरो बेबायदिनो गर्जन मसाहारि बिथाङाबो लाख भट मोनदों प्राय माने 1 लाख भट मोनदों आरो 1 लाखनि बाय बारा मोनदों आरो जिएसपिआबो प्राय 1 लाखनि खाथि खाथि भट मोनदों आरो जिएसपि आरो कांग्रेस सेम कन्डिशन गर्जन आरो जिएसपि सेम कन्डिशन दा बाथ्राया जाहैबाय बे जि भट बे मा फोरमायदों नोंथांमोना मा सानो बेवहाय आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन जुदि बे गासैबो हमना ला बे साथाम मानसिया जुदि मोनसेयानो जानायमोनबा जुदि सासेल' बर' सुबुं जानायमोनबा जानो हागौ सोरबा सासेनियाव जोबोर गोबां भटआ गोलैगौमोन जोंनि बर' हारिनि भटआ बेवहाय बर' हारिनिल' भट गैया गुबुन गुबुन हारि माहारिनिबो भट थागोन नाथाय बेवहायथ' बर' भटआ बहुत थागोन आरो बै बर' भटफोरा माबायदि गावदों बेखौ नोंथाङा थारैनो बुजिनो हादों आरो बे मा फोरमायो जोंनि खौसेथि गैयैखौ फोरमायो बेवहाय न' डाउट जयन्त बसुमतारी बिथाङा देरहादों ज' जिता बहि सिकन्दर बेथ' राइट नाथाय बे मा फोरमायदों जोंनि हारिया खौसेथि गैया बिटिआरनि बर' सुबुंफोरा जेबो खौसेथि गैया माने बियो फोरमायदों खारन बे सानै नेतानि गेजेरनि जि डिफारेन्स बेयो जोबोर खम माने 51,000 प्लस माने 878 मानसि जानो हागौ 51 प्लस होना लानो थाङा स' 51,000 प्लसल' डिफारेन्स दङ बे मा फोरमायो माने इसे बबा खाम्फा बरगयारी बिथाङानो देरहागौमोन नेक्स्ट एमसिएलए इलेक्शनाव बे मा फोरमायगोन नेक्स्ट एमसिएलए इलेक्शनावथ' जुदि कंग्रेस आरो बिपिएफआ लोगो नांनानै दावहाखौ नाङोबा थारैनो इउपिपिएलखौ ओरैबायदि टक्कर होगोन ना इउपिपिएलआ नेक्स्टआव माने गोबां देरहानो हागोनखौ जों नुहुराखै आरो माने खाम्फा बरगयारी बिथांजों जोबोद सापर्ट दं डेट मिन्स बिपिएफखौ मानसिफोरा गोबां सापर्ट खालामदों आरो जयन्त बसुमतारीया जेसेबां भट मोनदों जेसेबां माने मोनदों आरो बेखौ नायनानै जों बुंनो हायो जे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारखौ मानसिफोरा गोबाङानो गाज्रि मोनदों आं बेबायदि बुंगोन आरो बाखि रियेलिटिया मा बेखौ बुंनो थाखाय नाथाय बे जि भट बे भटआ खिन्थु बेखौ फोरमायदों खारन बेसोर जुदि लोगो नाङोबा मा जागोन नोंथांमोना मिथियो खाम्फा आरो गर्जन माने कंग्रेस आरो बिपिएफआ जुदि लोगो नांनो गोनांबा बेवहाय मा जागोन नोंथांमोना हमनो हाखादों नेक्स्ट इलेक्शनफोराव बिपिएफनि बांसिन पसिबिलिटि दं बेखौ जों बुंनो हायो दरं उदालगुरिनि बाथ्राया जुदा नाथाय आं क'क्राझारनि बाथ्रा बुंबाय थादों स' क'क्राझार लकसभा समस्तिनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआथ' फिउचारनि इलेक्शनाव काटे काटाक्कार होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो नोंथांनि कमेन्ट्सखौ लिर आरो जोंनि बर' हारिया खौसेथि गैयैखौ फोरमायदों जे जोंनि मानसिफोरा आसलथे भट होनायाव गोबां कनफिउज जादों स' मा जादों बिनोबो भट होदों बुरजा भट होदों थाङै माने ओरैबायदि जादों मोनसेबो देरहानाय नङामोन खोमा बेबायदि नांदों आरो किबा करि माने इसेनि थाखायसो देरहादों होननानै आं बुंगोन आरो जयन्त बसुमतारी बिथांखौ स' जियानो जाया माने ज' जिता बहि सिकन्दर बेनो जागोन सासे बारा मोनबाबोथ' देरहायोना सासे बारा मोनबाबो देरहायो स' 51,000 मोननानै देरहानायाबो खम नङा बहुत गोबां भट मोननानै देरहादों बिथाङा बे बाथ्राया सैथो नाथाय आंनि साननायखौ आं शेयार खालामनो नोंथांमोना नोंथांनि साननायखौ शेयार खालामबानो जाबाय नेक्स्ट एमसिएलए इलेक्शनाव बिपिएफआ खिन्थु फेक्टर जागोन नोंथांमोना आइडिया खालामनो हागोन बेनिखायनो आरो गर्जन मसाहारि बिथाङा जाबायदि माने बिथाङाबो जा भट मोनदों बेबो एसेबो खम नङा बेबो भट मोनदों बेनिखायनो 1 लाख भटआबो माने भटखौ गोबां होननाय जायाबाबो नाथाय जोंनि बायदि जायगायाव बेयो बहुत भट स' बेवहाय माखासे एमसिएलए एमएलएनि थाखाय बेखिनि एरिया कंग्रेसजों सापर्ट दं डेट मिन्स गोबां चान्स थाबाय आरो एमसिएलए आरो एमएलएआव आरो खाम्फाया बिथाङा जेसेबां भट मोनदों बेखौ समान होननानै जों बुंनाय जुदि ओरैनो नायोबा बेवहाय बेसेबां एमएलए फैनो हागौ एमसिएलए फैनो हागौ बेखिनि भटआव नोंथाङा आइडिया खालामनो हायो
आरो बेयाव बेसेबां माने समान समान फैगोन बा सोरबा जुदि बांसिन पारफरमेन्सखौ मोजां खालामनो हायोबा नेक्स्ट इलेक्शनाव अब्ला सोर थांगोन बेखौ बुंनाया नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि स' बे भटनि पइन्टनिफ्राय नोंथांमोना बेखौ आइडिया खालामनो हायो जायफोरा UPPL बिथांमोनाबो साननाया मोजां जे नेक्स्ट इलेक्शन फैबाय थादों बेवहाय BPFआ खिन्थु टक्कर होगोन बे बाथ्राया सैथो बे बाथ्राया रोखा नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ बुंदो BPFआ आरोबाव गोबां खामानि मावनांगौ दंबावो होननानै आं बुंगोन आरो UPPLआथ' BPFनिख्रुइ बांसिन खामानि मावनांगोन होननानै आं बुंगोन खारन लासै लासै मानसिफोरनि साननाया मा सोरखौबा हामा मोननाया बारा जाबोनो हमदों नोंथांनाव मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जोंनि मानसिफोरा मा जायो जि गोजाम सरकार बै गोजाम सरकारखौ हामा मोनोबाबो सोरबा गोदान सरकारा फैनानै जुदि सोरबा गोदान पार्टिया फैनानै सरकार दायोबा बैखौ जोबोद थाबनो हामा मोननो नागिरो आरो थांखांनाय सरकारनो मोजांमोन ओरै मोनसे साइकोलजिकेल फेक्टरजों मा एफेक्ट खालामजायो जायनि जाहोनाव मा जायो दा प्रमद बर' बिथांखौ बे भटआ बा बिथांनि लिरनाय सरकारखौ एसे गाज्रि मोनदों होननानै फोरमायदों बे भटआ बे जाबाय आंनि साइकोलजि दै रावनिबो नङा सोरनिबाबा सोंनानै खालामनाय नङा बे जाबाय आंनि साननाय बेनिखायनो एसेथ' साननांगोन UPPLआबो आरो बिसोरखौ बुंगोन बिसोरो लासै लासै इमप्रुभ जादों आरो UPPL दैदेनजानाय सरकारनि बा BJPजों दैदेनजानाय NDAजों दैदेनजानाय जि सरकार बिसोरनि माखासे डिमेरिट्सखौ रियेलानो जा नंखायानो जा उरा बातरियानो जा फेकआनो जा प्रपेगेन्डायानो जा बिखौ मानसिफोरनि मेलेमाव सोनायाव साक्सेस जादों होननानै आं बुंगोन नङाबा एसेबां भट मोना नङा होमबा स' पलिटिक्सआव प्रपेगेन्डा पलिटिक्सआ जाबाय भेरि इम्पर्टेन्ट पार्ट्स होननानै आं बुंगोन खारन बे इलेक्सनाव जों बहुत माने प्रपेगेन्डा पलिटिक्स नुनो मोनदों जेरै नोंथांमोना मा होनगोन जोंनि इन्डियायाव मा जागोन जुदि 400 पार जुदि जायोबा मा जागोन जोंनि संबिधानखौ कन्स्टिटिउसनखौ चेन्ज खालामजोबगोन आरो बै कन्स्टिटिउसना चेन्ज जायोबा मुस्लिमफोरनि थाखाय खैफोद जानो हागौ माखासे कटाफोरा गोमानो हागौ सोरनिबा कटाफोरा गोमानो हागौ माने गोरिब गुन्द्राफोरनि कटाया गोमानो हागौ बायदिसिना बेबायदि आरो गोबां फेक प्रपेगेन्डा आरो डिक्टेटरशिप फैगोन जुदि नरेन्द्र मदिया फिन सरकाराव फैफिनबा मा जागोन डिक्टेटरशिप एकनायकत्वबाद सोलिगोन आरो इलेक्सनानो जानाय नङा इन्डियायाव ओरैबायदि मोनसे फेक प्रचार खालामदो बेखायनो नोंथांमोना बयबो मिथिगौ स' बेबायदि माखासे फेकखौ माने मानसिफोरनि मेलेमाव सोनायाव साक्सेस जादों होननानै आं बुंगोन आरो गोबां मानसिफोरा खस्थ' मोनदों न' डाउट गोबां मानसिफोरा खस्थ' मोनदों बे सरकारनि जि नियम नीति बै नियम नीतिया गोरोन्थि समाव गैफेरामोन नालाय गोदान माखासे नियम नीति बानायदों जाय जोंनि मानसिफोरनि गोसोआव गोबां खस्थ' होदों दुखु होदों आरो गोबां बाथ्रा दङ आं बुंबाय थाला नोंथांमोना बयबो बुजिखागोन इमान बुंनो गोनांथिबो गैया भिडिअ UPPLआ खामानि मावनांगौ दं होनना सानना नोंथांमोना कमेन्ट लिरनो दाबाव BPFआथ' दंखायो नाथाय UPPLआबो टक्कर 43 आरो 48 बांद्राय डिफारेन्स नङा लोगोफोर थेंक इउ बिदिब्ला